हेल' sonapwr नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन लोगोसे आसा खालामनाय थाबावो भिडिअआव सोरबाफोर गोदान हाबनानै नायदोंबा अननानै प्लिज कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव मादैनि चेनेलखौ ओमफ्राय नै मादैया थास' बिसं खादोंहाय न' गुदायाव आंहा थास' खाबानो मोनो ओमफ्राय दा थास' खानायनिफ्राय नोंथांमोनखौ बरायहरनाय थालायबाय थ' sonapwr बिदिब्ला आंबो भिडिअखौ बिदिनो देखायलांबाय थानोसै नोंथांमोनहाबो नायलांबाय थादो दाउ फेन्दाबो दंबावोसो दाउ फेन्दा रज'हांलायबाय दैज्लाङाव मोनजानोसैलाय आंहा मेसेङाव जाबायहाय नै लोगोफोर अन्थाइ बाजाबा नुबायना आंना फाग्लि जाखायो आं अन्थाइ बाजाब मोदोमनायखौ खानानै लांखानोसै अन्थाइ बाजाबखौबो जाबायबो बेसेबां मोनबाय लोगोफोर बेसेबां मोनबाय हाथायाव नांनायनि एसे गिदिर गोदानोसै बेथ' संख्रि होखानायसोहाय ना एसे सोमसै दै गुदुङाव संख्रि खमसो होनांगोन बेखौ एसे गोथाव मोनो आङो ना बामलाखौ हाथायाव नांनायनि एसे गिदिर गोदानोसै लोगोफोर ना बामलाखौ दै गुदुङाव एसे रुनोसै लोगोफोर ओमफ्राय नै लोगोफोर आङो माइरं रन्दै दोनदों नालाय माइरं रन्दैजोंसो सङो आङो थास' बिसंखौ गोथाव जायो मिलौवो माइरं रन्दैजों संबा लग गोदौ होनोसै थास' बिसङा रुइबाय नै सानोसै बांद्राय दोखो सिग्लिनायखौबो जानो बायोलै अन्थाइ बाजाब होनोसै मानोसै नै ना बामलाखौ होबाय होनायखौबो देखायलायनो रोङासै बरिया गोथाव जाखासिगोनलै मादैना आं बारा गल साबिब्ला बेबायदिनो आराम खालामसै आंना अमा आथिङा मोनबाय बरिया साखा एसे ग्रेभि थाबाय थाथोंसै बिदि ग्रेभिखौनो जानो लुगैदों आं मानै लानोसै आं मानै चलो बै फिसाखौ हरदो फिसाखौ दायो आं वाव बिराद फिसा दे हरदो बामलाखौ नायना हर दे आंनो बामला बिराद गोथाव मोनो आं बिदिल' हरदो बिदिल' लोगोफोर मादैया नै जानायाव लोगो हमलायबाय ओमफ्राय संनाय खावनायखौथ' नुखाबाय थास' बिसं ना मासुवा ओमफ्राय बानलु थाइथाम लाबाय बैग्रि थाइनै अमा लोगोफोर अमा आथिं रुनाय कुकाराव ओरैबादि गुरै जाखादों ओमफ्राय sonapwr सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो अब्ला दिनैबो जोबजासिम नायना होबानो जाबाय मादैनि भिडिअखौ ओमफ्राय आंहा नै बेखौसो जाग्रोनोसै गुरै जाथारदों ओंखामजों जानो हाया थाब जाखानोसै बिराद गुरै जादों बिराद गोथाव बिदि रुबा मस्ला मस्लि होनो नाङा बानलु संख्रिल' होनानै रुनांगौ आंदाया बरिया गोथावखालै आरे ओंख्रियानो दासो मोनदों बिराद लेट जाबाय दिनैनि ओंखाम जानाया आयु गुदुंथार
ओमफ्राय थास'आबो सेस थास' गोसोमखौसो खाजोबदों आं ना बामब्ला थास'खौ सम सम जानांगौ मानोनो थास'आ ओमफ्राय थै सोदाङोलायनो थास' गोसोमा बरिया गोथावखा आंनाव ना गोरान दं ओमफ्राय आं ना गोरानजों बारा इन्टारेस्ट मोना थास' बिसंखौ माबाजों गोथावसिन मोनो ना मासुवाजों बानलु संनाया गोदै मोनलायो बैग्रि उदै थान्दा जानायनि फिथाइखौ जाफाबाय आं बैग्रियाबो जि गोदै मासि गुदुंब्रा आदा गुदुंथार हारासो बिराद ओंखाम उखैबायमोन आं मोनायावबो ओंखाम जायाखैना बरिया गोथाव जाखादोंलै मादैना दिनैना थास' बिसं ओंख्रिया बिसोरखौ दा अरनोसै आं लासाव
थ' सनाफोर आं नोंसोरजों जाबाय थाला अरखा अरखि जानोसै जोबखाबाय जानाया जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर सनाफोर।